मोजां सोंनाय थारमानि आगोलावहाय बे बाथौ धोरोमा जे समावहाय आफाद गैयामोन संगठन गैयामोन बिनि नामावहाय बे समावहाय एसे सिखारखौबो लानांगोन आरो रायजो राजा बयबो सिखारखौनो लाखायो बे फोसाबनाय बा बेखौ बिसोरखौ बुंग्रा फोसाबनो थाखाय बुंग्रा रावबो गैयामोन अजाफोरनि जायफोर रायफोदगिरि अजाफोरनि एसे लेथें फेथें नुबोनाय आरो बै समनि रायजो राजाफ्राबो फुजाफ्राव बिदिनो एसे लेथें फेथेंखौ होनाय नुबोयोमोन आरो दा खिन्थु दिनैनि थारिखआव आफाद जोनोम जाबाय हिसाबै ओंखायनो फुजाखौ खुब खेराइ फुजा बा बाथौ फुजा न'खरनि सालामि ओंखाम गोरलै फुजा बेफोराव फ्राय मोजां जाजानोखौ लुबैनानैनो गाननाय जोमनाय खेराइफ्राव गाननाय जोमनायखौ मोजां जाजानो लुबैबाय लाइगां गामसा गाननानै गोदनायाव आर'नाइ लानानै दामनाय देनायजों सोरगिदिं बे फारि फारि मोसानायखौ जों खेराइ फुजायाव खालामो आरो दा खुब डिसिप्लिननि गेजेरजों फोसाबजानाय फैबाय आरो मथेथे फ्राय सार बे समाव माने माखासे धर्मनि बे हाबाफारिफ्राव माखासे लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बाहागो लानो एसे कठिन जायो बिनि सोमोन्दै मा फोरमायनो बेखौबो बुंनांगोन जे मोनसे समावहाय बे बाथौ धोरोमखौ न'खरफ्राव फुजा होयोबा बा गामिनि थानफ्राव फुजा होयोबा गारजेनफ्रा बै समनि जायफोरखौ बिमा बिफा बुंनांगोन आरो गारजेनफोर बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ बा सेंग्रा सिख्ला यां जायफोर जुब लाइमोन बिथांमोनखौ बारा लांफायामोन बै समावहाय माने उन्दैफोर हिसाबै नोंसोर जेबो मोनथिया साइसआव लायोमोन नामा फुजाफोर न'खराव फुजा होयोबाबो माने गथ' गथायफोरखौ लानानै फ्राय फुजा होनाय जायामोन बेखौ स्वीकार खालामनांगोन दा खिन्थु नाथायबा दिनै संगठन दं हिसाबै आफाद दं हिसाबै बेफोरखौबो जों गैया खालामबाय लाइमोनफोरखौ रोंहोनो थाखायनो लाइमोनफोरखौ बे धोरोमजों नांजाबहोनो थाखायनो दिनै लाइमोन आफाद दाबाय ओंखायनो खुब दिनैनि थारिखआव लाइमोनफ्राबो रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा दा फ्राय नांथाबबाय स्कुल कलेज इउनिभारसिटि फरायनाय जे लाइमोनफोर बिथांमोनाबो दिनैनि थारिखआव बे बाथौ धोरोमखौ हाबनानै नायजोब्बाय गोसोआव देरगानाय फैजोब्बाय साफ्रोमबो लाइमोनानो दा फ्राय नांथाबो न'खरफ्राव आरो बेखौ गारजेनफ्राबो न'खरनि गारजेनफ्राबो नांथाब होनायनि परिबेसखौ खालामलायनानै लानांगोन आरो संगठननि अनगायैबाबो गाव गावनि न'खराव गारजेनफ्रा बेखौ खालामलायनानै लानांगोन गथ' गथायफोरखौ माखासे बेफोरबायदि प्रग्रामखौ लाइमोनफोर गैयाब्ला समायना नुयो नाथाय लाइमोनफोरखौ मा खावलायगोन फिनो थाखाय ना बेथ' नंगौ थारमानि लाइमोनफोर थानांगौ माइनावफोर थानांगौ फुजायाव सोरबा खालिल' बोरायदब मानसि बाथौखौ मोनथिग्रा बाथौनि तत्त्वफोरखौ मोनथिग्रा बिसोरल' थानांगौ बे नङा लाइमोनफोरखौबो मोनथिहोलांनांगोन फुजायाव लादावाबा बोरै मोनथिनो ओंखायनो लाइमोनफोरखौबो दिनैनि थारिखआव फुजायाव फैनायखौ बियाबनि फुजा बा बियाबनि दैदेनगिरिफोर बा संगठननि दैदेनगिरिफ्रा बा बिमा बिफाफ्राबो दिनै फुजा दं फिसा थौ ज' थांलायनांगौ होननानै जोंनि बाथौ फुजा दं जोंनि बाथौ खेराइ फुजा दं बे होननानै जों लिंबोलायनांगोन आरो गाजा गोमजा खुब जोंनि रंगिना संगिना ड्रेस पार्टिजों फुजाखौ होयोबा खुब समायनाय मोनो आरो गोसोआव देरगानाय फैयो आरो एसेखिनिसिम आफाद हिसाबै माबाफोर मेसेज नांगौ दं नामा सिबियारिफोरनिसिम दिनैनि थारिखआव आं बेखौनो बुंगोन माने आफाद हिसाबै खोब मोजां परिबेसजों फैबाय आरो मोजां लामाजों थांबाय थागोन आरो नोंथांमोनहा संगठननि दैदेनगिरिफोरजों रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद होबाय थानांगोन आरो बुहुमाव जाहाथे रायजो राजाफ्रा बे बाथौ धोरोमखौ सिबिनानै अराय सम मोनजालांबाय थानो हायो आं बेखौनो मेसेज हरो आरो